माब्रै खबरा गुड इभिनिं बयनिसिमबो आंना पार्सेल फैदो आरोना फ्लिपकार्टनिफ्राय माने आङो दाख्लै माबा नायबाय थानायावनो माने गहना नुबाय आरोना ओमफ्राय रिल्स बानायनोबो नांगौ होननानै अर्डार खालामबाय आरोना बेखौनो आनबक्सिं खालामनाय आरोना बारा दामि नङा आरोना 2 लाखनि अर्डार खालामदों आङो र'लै बाबा भिडिअबो खालामनो होआ ओमफ्राय दे आं देखायगोन र' हा माबायदि फैदों 2 लाखनि सनाय फिसाज्लाया जे उतपात आरोना बेखौनो नायनो र' देखायनोसै आं भिडिअ हमनोबो माबायानो गैया नालाय स्टेन्डानो गैबावा इयुन दोनना खालामसै र' आ जाओ बेटा अनबॉक्सिंग खालामग्रा हिरो आंना गावहासो अनबॉक्सिंग खालामोनो आंनिबो भेटिं हिरोआ नै डिस्टार्ब खालामग्रा मानिया रागा जोंगासिनो आरोना एक है ना 2 है बेटा एक है ना 2 नहीं लोगोफोर जी 2 लाखनि सना नालाय जे मोजां फैदो आरोना 2 लाखनि सना नालाय जे मोजां फैदो र' आं गानना देखायनि लोगोफोर बेनो आरोना ओमफ्राय सनायानो बे मोजाङानो आरो मोनसे दंबावो बेयो मोनसे होननानै मोजाङानो दे बेखौबो गानबाथाय मोजां नुगोन आरोना जास्ट आङो ओरैनो भिडिअ मालाबा बनायनो थाखाय लाबोनाय जादों आरोना डायमन्डनि बेनो आरोना 2 लाखनि सनाया मोजां नुदो फिसालाया मोजां नुवाखैनो पूरा एकदम भिखारी जैसा भिखारी नांगौबा लिंकखौ होना होगोन आङो बायनानै ला